आं नंगौ आं दिनै इसोरखौ सिद्दा खालामनानै आंनि सावगारि आखायाव भट होबाय भारतीय जातीय कंग्रेसनि जिहेतु आं बिजाथि बेनिखायनो आखायाव भट होबाय आं गोजोननाय मोनदों आरो आं निस्सय देरहालांगोन दासिमहालागै जिखिनि भट गोलैबाय बे भट गोलैनाया आंनि फेभारावनो गोग्लैगासिनो दं होननानै मिथिनो मोनदों आरो जोबोद खुसि रायजो राजाफ्रा खुसि खुसिनो आंखौ बरायदों लामायाव जेब्लानाखि भट होना थांबाय बिसोरबो बेखौनो आखायावनो होदों होननानै बुंदों आं आसा खालामदों फैगोन समाव आं गोबां भट लानानै देरहालांगोन आरो बेखौनो आसा खालामदों जायफ्रानोखि दिनै भटार्स दङ बे भटार्सफ्रा जोबोद आकृष्ट जादों कंग्रेसनि प्रति खारन एबार सोलायनायनि मोनसे लामा लादों बे जाबाय बिजेपि सरकारखौ उৎखात खालामनानै गोदान सरकार गौरब गगैखौ मुख्यमंत्री बानायनायनि जिथु सिमां बे सिमाङा दिनैनिफ्राय जाफुंसिगोन आरो लोगोसे बे तामुलपुर विधानसभा समष्टिखौबो रायजो राजाया कंग्रेसनि जिथु कंग्रेसखौनो आसा खालामदों आरो बेखौ हिसाबै आंखौ देरहाहोनो थाखाय रायजो राजाफ्रा दोलो दोलो ओंखारबोनानै आखायावनि सावगारियावनो भट होदों बे मोनसे सिटुवेसन दंमोन जाय समावनोखि रायजो राजाफ्रा भट होनोनो गिनाय फैदोंमोन नाथाय दिनै फुंनिफ्रायनो लाइन जानानै दं भट होनो थाखाय आं बेखौनो खावलायदों भटार्सफोरखौ जाहाथे गावनि स्पष्ट सिन्ताधाराजों सानना नायनानै जाय बिजाथिखौ होयोबा माने मोजां जागोन जाय बिजाथिखौ होयोबा रायजो राजानि खामानि मावनायाव मोजां जाफुंसारगोन बे बिजाथिखौ होनांगौ आरो बिथांमोना मोनसे थिरांथा लाखाबाय जे सोरखौ होगोन सोरखौ थागोन सोरखौ गारगोन बेखौ थिरांथा लाखाबाय आरो बेनिखायनो बिजेपि सरकारखौ ब्रह्मपुत्र फोजावहोनायनि आरो कंग्रेस सरकारखौ माने आसनाव बहायनायनि मोनसे सिमां बे सिमां बा थिरांथा जाफुंसारसिगोन।